खुलुमबाय लोगोफोर, आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ। लोगोसे नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय नैबे भिडिअनि गेजेरजों। लोगोसे जोंहा दिनै बे समाव मोनसे बाथ्राखौ जों सावरायनि बे समाव, जायानोखि जोंनि सुबुं माहारियानो होन बा जोंनि बर' जाथियानो होन माने मोजांनिफ्राय गाज्रिथिं बांसिन थानायखौ जों नुनो मोनगासिनो आरोना। जों दिनै बिनि सायावनो एसे सावरायनि, मोजां गाज्रिनि सायावनो। जों दायो नुनो मोनदों जि लाइमोन सिख्लाफोर जायफोरनाखि गुवाहाटियाव जा बिथांमोन जा एक्स एनडिएफबि सार बिथांमोना जि जायफोरानोखि देरफुनाय सेंग्रिफोर बिथांमोना देहा फालांगियाव जेबायदि लोब्बा बिथांमोनखौ हमना मोनहादों। दा बिथांमोननि बे खामानिया जोबोद बाख्नायजाथाव आरो मोजां खामानि नंगौ। जों गाज्रि खामानिखौ होबथानाया जोंनि बिबान, बेखायनो जों बेसेबां हायो गाज्रि खामानिखौ जोङो होबथानानै दोननो नाजानांगौ। लोगोसे जायफ्रा गाज्रि खामानियाव मावदों बेफोर खामानिखौथ' जेनेबा जों बुंनो हायोना, बे देहा सोलेरनि जिबायदि फालांगिया बेफोरो गाज्रि, बे बाथ्राखौ जों मिथिखायो गासिबो नाथाय गाज्रिखौ मिथिखानानैब्लाबो माने मानसिफोरा बे खामानिखौ मावो जानो हागौ सोरबा गावनो नांगौ थाखा फैसानि थाखाय बेफोर खामानियाव आगान होयो। आरो थाखा फैसाया गुबुन खामानियावबो दङ थाखा फैसाया, नाथाय माने गाज्रियाव बांसिन खस्थ' गैयालासे, खस्थ' खालामाजासे फैसाखौ बारा मोनो आरोना गाज्रि खामानियाव। बेखायनो मानसिफोरा बांसिन गाज्रिखौ होसोयो, नाथाय बियो मोजां नङा दै। गाज्रिखौ हैसोनाया माने नों गावनि खैफोदखौनो हैसोना लानाय बेखायनो जों बे समाव सावरायनो लादों, नोंथांमोना नायलांबाय थादो। दा बे समाव आङो भिडिअ क्लिपखौ एसे ससे होना होनो, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बेयाव मा बुंदों गावसोरनो हमजानानै सोंनायनि गेजेरजों बिथांमोना बुंना लानो गोनां जादों। नायलांबानो जाबाय मा बुंना लादों नोंथांमोना। हरनि 12टा 1टायाव जोंनि बर' सिख्लाफ्रा हटेलाव थाग्रा, माने दसे समावनो 5,000 10,000 नोंसोरो ओरैनो बेबायदि गाज्रि खामानियाव खेबबेसे जाखो थांनाया? खननैल' थांदों। खननै? ओमफ्राय बेसेबां लाखो फैसाया? 10,000 20,000। सासेनाव 10,000, सासेनाव 20,000। मा जाथि बिसोरो? बर'? बहानि? आं सब कन्टेक्ट खालामना हरबाय नालाय थांबाय। मा नाम नोंना? मा जायगानि? नि बङाइगाव मा गामि? आंनि नामा जनालि ओमफ्राय बिफानि नामा कलिन, बिमानि नामा मुस्रि। आं काजलगावनि, आं गुवाहाटियाव बेरायनो होननासो फैदों। गाज्रि खामानियाव थांनाय खेबबेसे जाखो? हटेलाव थांनाय। गावसिनि खुगानिफ्राय खोनाबाय दा, गावसिनि खुगानिफ्राय खोनाबाय मा? दा बिथांमोना भिडिअआव बुंदोंना, नोंथांमोना खोनाबाय जानांगौ, कन्टेक्ट खालामना होबाय नालाय थांबाय थारमाने कन्टेक्ट खालामना होग्राबो दङ। दा खोथाया जाहैबाय, जायफ्रा कन्टेक्ट खालामना होग्रा, जायफ्रा बायग्रा आरो फानग्रायाथ' हमजाखाबायानो, बाखि बे जायफ्रा कन्टेक्ट खालामग्रा आरो बायग्रा गासिबो हमजानायनि लामायाव, गब्र'नायनि लामायाव जायफ्रा बायग्रा मानसियाथ' मोजां जाखाया, गुन्दासो जाखागोन जे सोलेरनोल' लुगैनाय बिदि मानसिफ्रासो बायनानै लागोन ना मा बुङो? आरो जायफ्रा कन्टेक्ट खालामनानै फैसा खामायगासिनो, नोंसोरबो साबधान जा, हुसियार जा। नोंसोरनि सायाव एबाराव एक्सन लानाय जासिगोन। खोनानो मोननाय बादिब्लाथ' मानसिफोरखौ मिथिबायानो, आरो नोंथांमोना एबाराव जुदि बे खामानिखौ गारनो रोङाबा, सोलायनो रोङाबा नोंस्रा गब्र'खाबाय, आरो गब्र'खाबायानोखा। नोंसोरो कन्टेक्ट खालामना होग्राफ्रा मेन दायनिगिरि, बिथांमोनखौ हमथारनांगौ आरो साजा होथारनांगौ, जायानो जा। नोंथांमोना खोनाबाय जानांगौ मा बुंना लाखो बिथांमोना नंमारगौ, बिथांमोना बिदि गाज्रि खामानियाव लोब्बा दंमारो। बेखायनो बिथांमोना सोरबा सासेया खननै होनदों, सोरबा सासेया खनथामाव होनदों, 20,000 5,000 10,000 बेबायदि बिथांमोना खामायो। बेबो माने दसेल' समावनो खामायोनो बिथांमोना। आधा घन्टा
घन्टासे बेबायदि समावनो बिथांमोना 5,000 10,000 खामायो। नंगौ गाज्रि खामानियाव थाब थाबनो इनकाम जायो, जेरै ना साख्रिआवलाफ्रा मान्थलि मास मोनसे मावनानैसो बिथांमोना मालाबा मा मोनो, सोरबा ए ग्रेडनि साख्रिबाबो 80,000 1 लाख बेफोरबायदिखौ मोनगोन। सोरबा थार्ड ग्रेडफोरनिया 30,000, फर्थ ग्रेडनिया 10,000फोर बेफोरबायदिल' मोनो। नाथाय जायफोरा बिदि गाज्रि खामानि ना बिजनेसनि सायावनो जा, बे देहा फालांगिनि सायावनो जा ना, बिजनेसवालाफोरखौ नायलाय, सोरबा ड्राग्सनि बिजनेस मावगोन, सोरबा गान्जानि बिजनेस मावगोन, मासावनो बे क्रर थाखाबो खामायगोन, 50 लाख 10 लाख 20 लाखबो खामायगोन ना। गाज्रियाव दङ फैसाया, नाथाय बेयाव खैफोदबो दङ, बहुद गिनांगौ दङ। आरो गोबां मानसिखौनो जों नुनो मोनो खैफोदाव गोलैनायनि उनाव बिनि बे थाखा फैसायाबो बेखौ बासायनो हाया, आरो बिनि मान सन्मानखौबो बिनि बे थाखा फैसाया बासायनो हाया ना, रैखा खालामनो हाया। बेखायनो जोङो मा बेफोर गाज्रिनिफ्राय गोजानाव लाखिनो हायोबा जोबोर मोजां आरोना। खस्थ' दङ मोजां खामानियाव ना, नाथाय गिनांगौ गैया। आरो थाखा फैसाया खम, नाथाय खमब्लाबो बेजों नोंहा गोजोननाय दङ ना। बेखायनो जोङो मोजाङाव आगान होयोब्ला जोंनि थाखाय सेफटियाबो बांसिन आरो गोजोननायाबो बांसिन। जे नों गाज्रि खामानि मावगोन सोरजोंबा हमजागोन, सोरबा नुजागोन, बे गिनायाबो नोंनिफ्राय खारनाय नङा। दिनै जै थाङै थाङै बे माखासे सिंग्रिफ्रानि मा जाखो, गोलैबाय ना, बिसोरहा मान सन्मान दंबावो ना, सोरजोंबा अनसायजानाय दंबावो ना, बिमा बिफाया मा सानगोन बिसोरखौ ना। बिमा बिफाया जानो हागौ बिसोरखौ मोजां मा नांगौ नाङा गासैखौबो होनानै फेदेरदोंमोन, नाथाय बिसोर बिमा बिफाखौ मा खालामखो दिनै ना। बिसोरनि बिमा बिफाया गावनि नसुंसेनो मोखां खिथिनो हागोन ना, गामिनि मानसिनो मोखां खिथिनो हाबावगोन दा बिसोरनि खामानिनि थाखाय ना मा बुङो। बेखायनो आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खावलायनाय, बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला आंनि बिबुंथिफोरखौ ना, आरो लाइक खालामना हो ना। आरो चेनेलाव गोदानबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालामगोन। बे साबस्क्राइब खालामनायनि गेजेरजों नोंथांमोननिफ्राय सापर्ट आं मोननो हागोन, बेखौनो नोंथांमोनसिम गुरै खावलायनाय। लोगोसे दानि देरफुनाय सेंग्रा सिख्ला नोंथांमोन, आंनिसिमफ्राय खावलायनाया बेनो, नंगौ जोंहा मोजां खामानियाव जोबोद खस्थ' दं, नाथाय बे खस्थ'नि गेजेरावबो जोंहा बिराद गोजोननाया दङ। बेखौ जों मिथिनांगौ। खस्थ'नि फिथाइया गोथाव मोजां, नाथाय गाज्रिनि फिथाइया ना गाज्रिखा, आरो साजायाबो गाज्रि। मोजां मावग्रायाथ' साजा गैखाया ना मा बुङो। थ' बिदिबा नोंथांमोनसिम खावलायनाय, भिडिअ हाजासे शेयार खालामनो हो, लाइक साबस्क्राइब खालामना हो। थ' दिनैनि भिडिअखौ जों एसेयावनो दोनथ'नोसै। थ' बाय।